खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 जुन 2025 मायथाइ एबा 20 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। मुलाम्फा मोननो थाखाय बैसोगोराफोरा गावसोरनि उफ्रा गोहोखौ मोजां बाहायनांगौ। नोंथांखौ गोसो बोनो हानाय रां थिसननाय सानथांखिफोरनि बागै गोथौवै मिथिनो नाजा आरो थारैनो जायखिजाया आगान लानायनि सिगां सासे रोंग'सारजों सुबुरुन ला। न'नि फाहामनाय एबा समाजारि जथुमनायफोरा नोंथांखौ मुखुब दोनगोन। रमान्सआवबो गावनि गोसोखौ बाहाय, मानोना मोजां मोननाया जेब्लाबो खाना जायो। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। हाखु-दाखु थिरांथा दाला जाहाथे नोंथाङा उनाव जिउआव उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना राङारि आरो फालांगियारि बिथांखिनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि बुजिनाय आखुआ नोंथांखौ नोंथांनि जिउ लोगोरिजों सिगांनि गोरोन्थि बुजिलायनायफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। दिनै नोंथाङा जाय हाबा मावगोन बेयो गोरलै आरो जाफुंसारगोन। जिउआव माखासे थालांनाय जेंनाफोरनि थाखाय नोंथाङा बांसिन जिंगासिनाय नुनो हागौ। नोंथाङा गोजोनै खामानि मावनांगोन जाहाथे नोंथांनि हाबाफोरखौ मोजाङै फोजोबनो हायो। रायजोआरि सेक्टरनि सुबुंफोरा गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनैनि समा नोंथांनि जिउ राहा आरो गावारि जिउआव नोंथांनि नाजानायनि बान्थाखौ मोननो सम। दिनै नोंथाङा मोनसे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। बे राशियाव न' लुनाय सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोदान फालांगिनि खाबुफोर मोननो हागौ, जाय नोंथांनो गोजोननाय लाबोगोन। दिनै एसे खम जानो नाजा, नङाब्ला नोंथाङा उदैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों सावथुनफोराव थांनो हायो। ध्याननि सर' खालामनाया नोंथांनि सावस्रिखौ मोजां थासारियाव लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। उफ्रा फान्डफोरखौ गुबै सम्पथियाव थिसननो हायो। नोंथांनि पार्टनारनि सांग्रांथि गैयैआ नोंथांनि सोमोन्दोआव जानथाय लाबोनो हागौ। गोजाम सानफोरखौ लाबोफिननो थाखाय बेसेनगोसा सम जयै हगार आरो गोदै गोसोखांथिफोरखौ गोदान खालाम। एसे आरोबाव नाजाबाव। दिनै खाफालआ थारैनो नोंथांखौ मदद होगोन, मानोना बेयो नोंथांनि सान। गिदिर फालांगियारि लेनदेन खालामनाय समाव नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ नोजोर हो। नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै नों सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव सिनायथि मोनगोन। जिउआव नोंथाङा मोगा-मोगि जानांनाय गासैबो जेंनाफोर आरो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारजों नोंथांनि सोमोन्दोखौ गोदै खालामनो नाजानो हागौ। बै सुबुंफोरजों लोब्बा थानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। बायगिरिफोरजों मोगा-मोगि जानायाव फालांगियारिफोरा गोसो हमथानो गोनां जायो। जुदि नोंथाङा नोंथांनि गोसोखौ खोनासङो, अब्ला नोंथाङा रांखान्थियारि, गावारि जिउ आरो सोमोन्दोआव गोबां जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे जुनिया सान जागोन। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानिखौ मावगोन। नोंथाङा बेखौ गोसो गोरबोजों मावगोन, जाय नोंथांनि जाफुंसारनायखौ लामा दिन्थिगोन। बे राशिनि सिङाव स्टिलनि आइजें-आइलाफोरनि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै राङारि मुलाम्फा नुनो हागौ, जाय नोंथांनि गासै सानखौ गोजोनथाव खालामनो हागौ। बे राशिनि गोदानै जुलि जानाय जराया दिनै दसे समनि थाखाय बायजोआव थांनांगौ। बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। थानसालियाव खर'गंग्लायनाया थारैनो नोंथांखौ जाफुंसार खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि बांद्राय खरसा खालामनाय आरो सोलो गोनां राङारि सानथांखिफोरनिफ्राय गोजानाव था। मोनसे गोदान सोमोन्दोआ खालि गोबाव समसिम थाया, नाथाय मुलाम्फा गोनांबो जागोन। सानफ्रोमबो मोजां मोनलायनायनि हुदाखौ सोलाय। दिनैनि साना मुलाम्फा लाबोनो हागौ। जुदि नोंथाङा मोजाङै रायज्लायो आरो नोंथांनि खामानियाव बावसोमनाय आरो थुलुंगा दिन्थियो, नोंथांनि सुबुंथि आरो महरखौ साबसिन खालामनो नाजानाया गोजोनथाव फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि गावनि आंगो लोगोजों रायज्लायनाया नोंथांनि जेंनाखौ सुग्लायहोगोन। नोंथांनि बेसेनगोसा सम्फथिफोरखौ जोथोन ला। बेयो सोमोन्दोनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान। फालांगियारिफोरा गावसोरनि थांखिफोराव गोसो होनांगौ। दिनै नोंथाङा एसेल' सानाय मोननो हागौ। बेनिखाय बायजोआव थांनो आरो थाजिम बार आरो ब्यामनिफ्राय मुलाम्फा मोननो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नखरनि सोद्रोमाफोरनि मोजां बोसोनआ दिनै नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। धनु राशि जुदि नोंथाङा माखासे समनिफ्रायनो गोसो बायगासिनो दं, अब्ला नोंथाङा गोसोआव लाखिनांगोन दि थार खामानिफोर आरो साननायफ्रा दिनै नोंथांनो गोबां नेनाय सुखु लाबोगोन। उफ्रा रांखौ गुबै सम्फथियाव थिसननो हायो। नोंथाङा खुरमा बाहागिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। गोबाव समसिम गावनि आंगोखौ कल खालामाब्ला नोंथाङा बिसोरखौ रागा जोंगोन। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव सोंखारिजानो हागौ। खाजोना आरो बिमाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोराव गोसो होनाया गोनां। मोजां सुंज्रोबनि आंखालनि थाखाय जेंनाफोर सोमजिनो हागौ, नाथाय बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सुस्रांनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि सोरबा गिदिर बिथांखि आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायबिजिरना ला। सासे गोजाम लोगोआ गोजाम गोसोखांथिफोरखौ गोदान खालामनो थाखाय बेलासियाव कल खालामनो हागौ। मोजां मोनलायनायाव नोंथांनि गाज्रि आखुनि थाखाय निमाहा बि। नोंथांनि दबथायनाय आखुआ सोंखारिनो हागौ। हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था, जाहाथे नोंथाङा उननि जिउआव बेफोरखौ उनदाहा खालामा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनि आखुनि फारसे जोबोद सांग्रां जागोन। खुसि जानो नाजा। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनि गाज्रि आखुखौ गनायना लानो हाया आरो उसुबिदा मोनगोन। आबुं नङै खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो आंगोफोरनिफ्राय अनथोब मोनगोन। दिनै नोंथांनि सम आरो गोहोखौ गुबुनखौ हेफाजाब होनायाव बाहाय, नाथाय बै आयदाफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था, जायहा नोंथांजों जेबो सोमोन्दो गैया। लिरनाय हाबानि थाखाय साना जोबोद साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मीन राशि सुबुंफोरनि गोसोआ दिनै गोजोन जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जेसेबां हायो एसेबां सम हगारगोन। बे राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि खस्थ' खालामनायनि बान्थाखौ मोनगोन। नोंथांनि साना मावख'नि खामानिनि थाखाय मोजां जागोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ गोथौवै लागोन। दिनै गोबां साननिफ्राय नोंथांनि जिउआव जेंनायाव खोख्लैनाय रांखान्थियारि जेंनाया जोबहैगोन। धोननि थाखाय गोदान लामाफोरा गेवगोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफानि बोरजों जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।